Uh, दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन आरो लोगोसे सिनियर फुटबल गेलेगिरिफोरनि आबानाव खावलायनायाव उदालगुरि मिउनिसिपालिटि बर्डआ बे उदालगुरि स्टेडियाम जिहेतु गोदानै कनस्ट्राक्सन जानाय आरो गिबिबाबे इयाय सुपार डिभिजन लिग आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि लिग कम्पिटिशना फुटबलनि लिग कम्पिटिशना जाबाय थादों ये जों नुनो मोनबाय आरो बिखेखै डिएससिआ मोनसे अनुभब खालामबाय ये जे अडियेन्स स्टेडियामाव गेलेनायखौ नायनो फैयो बिथांमोना माने अत्यन्त माने एफा मोजां स्टेडियाम जे उदालगुरियाव जों मोननो हादों बेखौ माने बे प्लास्टिक बटल गुटखा आरो बेफोरबायदिनो अन्य प्लास्टिकफोरखौ गारनानै माने गालाङो आरो जे मोनसे गाइडलाइन्स आरो सिगांनो बिथांमोनखौ एपिल खालामखादोंमोननो जेथिया गोदानै इन'ग्रेसन जादोंमोन कि नोंथांमोना जिखुनु न'निफ्राय लाबोनाय या दखाननिफ्राय बायना लाबोनाय जे जानाय बुस्थुफोरखौ नि जिथु प्लास्टिक जिथु बेग पलिटिन्स बेगफोरखौ जथाय मथाय गारनाङा नाथाय जों नुनो मोनबाय कि जथाय मथाय जेराव जादों गारदों इयावनो जुमुदैबो गारदों पाननि माबा गारदों आरो जे एसेबां साब सिखुननि स्टेडियाम ए क्लिनलिनेसखौ पाब्लिकआ माने लाखियाखै आरो बेखौनो लानानै जिहेतु भारतनि इन्डिपेन्डेन्स डे 15 आगस्टआवबो फैबाय थादों आरो इतिमধ্যে जोंहा गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे गाइडलाइन्स फैदों आरो जिहेतु स्वच्छ भारतनि मिशन अन्तर्गत मोनफ्रोमबो मिउनिसिपालिटि बर्डआव पौरसभायाव नगरपालिकायाव जोंहा मोनसे डिपार्टमेन्ट एटाच जाना दङ आरो बे हिसाबै जोङो बिथांमोननि खावलायनायाव डिएससिनि खावलायनायाव आरो सिनियर प्लेयारफोरनि उद्यगआव जोङो बे उदालगुरि स्टेडियामखौ दिनैनि बे हाबाफारिखौ लानानै जों जगदान होफैदों आरो जे लेथ्रा बेथ्रा गारना दोनदों जथाय मथाय बेखौ जोङो एसबिएमनि जिथु साफाइ मित्र टीम बे टीमखौ लानानै आरो लोगोसे प्लेयारफोरखौ लानानै डिएससिनि अफिसियेलफोरखौ मेम्बार्सफोरखौ लानानै दिनै स्टेडियामखौ साब सिखोन खालामनाय जादों आरो आं नोंथांमोननि मिडियाजों खावलायो बिखेखै बे उदालगुरि टीमफोर लिगनि टीमफोर क्लाबफोरखौ आरो लोगोसे अडियेन्सफोरखौ नोंथांमोना जुदि खेलाखौ नायनो फैयो आरो जे बुस्थुफोरखौ लाबोयो जथे मथे गारनाङा जाहा डास्टबिन सब जायगायाव डास्टबिन स्टेडियामाव होनो हायाखैबाबो गाहायाव दङ फिल्डनि खाथियाव दङ आरो फिल्डनि इ पेभिलियननि गाहायाव दङ बे प्लास्टिकफोरखौ लांनानै मोजाङैनो गारियोबा जोंनि उदालगुरि स्टेडियामा आरो लोगोसे भारतनि मिशननि जिथु अन्तर्गत जिथु गाइडलाइन्स बेबो मोनसे मेनटेन जायो बेखायनो आं खावलायो प्लास्टिक वेस्टफोरखौ प्लास्टिक दैनि बथलफोरखौ जेराव मेराव जुमुदैखौ दागार मानो होनबा मोनसे स्टेडियामखौ मेनटेन खालामनो थाखाय बिराद रां रुपा नांगौ मान्थलि बिराद खरसा जायो आरो जुदि जों बेखौ गोदान रं खालामनांगौबा आरो मोनसे उदालगुरिनि इमप्रेसनाबो उदालगुरिनि जिथु इमप्रेसनाबो गुबुन जायगायाव बिराद गाज्रि नुहैयो बिराद गाज्रि माने खोनाहैयो दा बे हिसाबै आं खावलायो स्टेडियामखौ साब सिखोन लाखिगोन आरो भितोरि पेभिलियननि बाथ्राखौल' नङा साराउन्डिं स्टेडियामनि बाहेरायाव आरो सिङाव जे दङ बेखौबो साब सिखोन लाखिनानै प्लास्टिक वेस्टफोरखौ डास्टबिनाव गालाङो बेखौनो आङो खावलायनानै आंनिफ्राय बेखौनो आङो बुंनाय जायो नाय थारमाने बेसिक सेन्सआ मानसिनियाव थाखानांगौ नों न'आव थायोबा नोंथ' जेराव मेराव गाव गय जानानै जुमुदैखौ गारा नोंथ' गथ'फोरनो जुदि प्लास्टिक लाङोबा प्लास्टिकआव पेकेजिं प्लास्टिकनि बुस्थु लाङोबा बेखौथ' नों जथे मथे न' सिङाव या नोंनि सिथ्लायाव गारनानै दोना नोंथ' अत्यन्त मोजाङैनो लांनानै बुथुमनानै बेखौ हयथ' हप्तायाव हयथ' डेलि बेखौ सावो आरो अत्यन्त आजिखालिथ' मानसिफोरा बेग बाजार खालामनो थाखाय न'निफ्राय खुनु मना बेगथ' लाङा दखानिफोरनिफ्रायसो लुगैयो केरि बेगफोरखौ लुगैयो बेदर सेदर लायनोबा ना सा लाबोनोबाथाय केरि बेग लुगैयो इभेन मैगं लायनोबाबो केरि बेग दालि संख्रि लायनोबाबो केरि बेग बे केरि बेगाथ' नोंनि न'आव जथेस्थ' जमा जायो जथेस्थ' माने मोनसे न'आवनो मोनसे परिबेग खालामो बेखौथ' नों बुथुमनानै माने
हयथ' इखौ डिसप'ज खालामो सावो हयथ' टाउन एरियानि मानसिफोरा मिउनिसिपालिटि बोर्डनि जिथु वार्कार मोनसे मिनिमाम फिस होनानै बिथांमोना जिथु डिसप'जेल गारि थाङो ए बुथुमनानै हरो आरो एबो जों खालामनो हायो नोंथांमोनखौथ' ए बुथुमनानै सावनो थिनाखै या लांनानै न'आव लांफिननो थिनाखै डास्टबिन दङ डास्ट बेग दङ ए आरामसे गालांबानो जायो दा ए हिसाबाव ये बेनार थानायाथ' खुनु माबाबो नङा आरो बेनारफोरखौथ' जे आजिखालि दिनाव फ्लेक्सनि जुग खालामो ए फ्लेक्स बुस्थुआथ' नायनो थाङोबाथ' प्राय 200 बोसोर 300 बोसोर प्लास्टिकखौ डिसप'ज जानोबा एराउन्ड माने 3 जेनेरेसन नांगौनो आरो माने सेवनोबा आरो इखौ ए प्लास्टिक जातीय बुस्थुआ जोंनि पृथिबीखौ जोंनि जिथु सयलनि जिथु एनभायरनमेन्टखौ सयलनि जिथु निउट्रियेन्टखौ गाज्रि खालामो आरो दा गाज्रि खालामनो थाखाय अनेक परिबेकफोरा दिनै ग्लबेल वार्मिंनि बाथ्रा फैदों ए ग्लबेल वार्मिंआ मानो थाखाय जादों दिनै ग्लेसियारफोरानो माने आवलिबाय थादों जानो थाखाय दिनै जोङो बोथोरखौ सोलायनाय जे मोन्दों एसेबांथ' माने ए गोलोम बोथोराव एसेबां गरम जानांगौ 40 डिग्री सेलसियासनि उदालगुरियाव जानांगौ बेथ' खुनु माबा गैयामोन जोंथ' नुयो माने जोंनि आबौ आबैफोरा जोंनि आफामोना जोंनि आइ आफाफोरा बुङोमोन कि इसेबां गरमथ' जों मोनफेराखै जों दुब्लियाव थाङोमोन माइ गायोमोन हालेवोमोन अत्यन्त ए सेलसियासआथ' 25 डिग्रीनि गाहायाव थायोमोन दिनैथ' 40 उदालगुरि 40 36 40नि माबायाव थाग्रा जाहैबाय बेखौनो आं एपिल खालामो ए पृथिबीया मिथिंगाया जोंनिसो आरो जों बेखौ प्रिजार्भ खालामनानै बेखौ सेफगार्ड खालामनो थाखाय दायित्वआबो जोंनिसो बेनि थाखाय नो डाउट ये एपिलबो खालामनाय जादों आरो ये जे खेला नायनो फैयो बे खेला नायनायफोराथ' हयथ' गुबुन गुबुन गुवाहाटि सहराव दिल्ली सहरावबो थांदों नुदों माबोरै माल्टिप्लेक्सआव जाहा थाहाथ' जुमुदै गारनो मोना जाहा थाहाथ' इसोर प्लास्टिक वेस्टफोरखौ गारनो मोना दा बेनि थाखाय ए सिम्पोल रुलखौ फल' खालामबानो जाबाय गावनो सांग्रां जानांगोन आरो सांग्रां जायोबासो जों बेखौ जोंनि उदालगुरिनि प्रतिबिम्ब पिक्चारखौ जोङो मानसिफोरनो श' खालामनो हागोन आरो उदालगुरिया दिनै नङा उदालगुरिया दिनै मस्ट एमार्जिं टाउनशिप होननानै जों मोननो हादों जोंनि फार्स्ट केटेगरि सिटियाव फार्स्ट स्टार केटेगरि सिटियाव जों सिकिउरिटि मोनदों आरो जोङो बिखेखकरि मिउनिसिपालिटि बोर्ड होननानै जों टाउन एरियाखौ अत्यन्त जों माने साब सिखोन लाखिनो थाखाय जों सेस्था खालामो जोंनि मानसिफोरा एक्चुवेलि मिउनिसिपालिटि बोर्ड बुङा 24/7 थेवब्लाबो लेबार एक्ट हिसाबै जोङो जोंनि साफाय मित्रफोरखौ साफाय कर्मचारिफोरखौ जों हप्तासेयाव सानसे सुटि होयो बे 8 घन्टा डिउटि बिथांमोना खालामनांगौ दिनाव दा बे हिसाबाव उदालगुरिया अत्यन्त साब सिखोन बाहारनिफ्राय जुदि मानसि फैयोबा गुबुन जायगानिफ्राय बुङो उदालगुरि बादि साब सिखोन जोङो गुबुनाव इसेबां नुवाखै जेसेबां उदालगुरिया साब सिखोन बेनि थाखाय स्टेडियामाबो जोंनिसो आरो बेखौ इन्टारनेसनेल लेभेलनि जों स्टेडियाम बुङाबाबो नेसनेल लेभेलनि मोनसे स्टेडियाम आरो नर्थ इस्टआव बेफोरबायदि स्टेडियामखौ जोङो मोननो हादों गोबां दिननि माने गेजेराव दा बे हिसाबै स्टेडियामखौ जों साब सिखोन लाखिनांगौ आरो मेनटेन खालामनो थाखाय बुंखादों मेनटेन खालामनो थाखाय हिउज कस्ट नांगौ बिराद थाखा नांगौ मोनसे फिल्डखौ मेनटेन खालामनांगौ स्टेडियामखौ मेनटेन खालामनांगौ आरो मेनटेन खालामनो थाखाय रां रुफाया ओमफ्राय फैगोन रां रुफाथ' फैनांगोन आरो दाथ' नायनो थाङोबा बेखौ मेनटेनेन्सनि थाखाय जोंहा उदालगुरि DSA जेबो एफादि सर्सेस गैया दा सर्सेस गैयाबा दिनै बेखौ साब सिखोन लाखिनाया प्लास्टिक वेस्टफोरखौ लांनानै गाव निजे डास्टबिनाव गारनायाथ' दायित्वआथ' निजा भाबे आरो बेखौनो आं साना कि एसेबां माने माबा नांगोन न' डाउट खेलानि सायाव माबा मोनसे इभेन्ट जायोबा या मोनसे दाखालि बावसो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि CM's कापनि फाइनाल जालांदों ओपनिं आरो फाइनाल बेबो जथेस्ट पाब्लिकफोरखौ एपिल खालामनाय जादों माइकजों बुंनाय जादों माइकजों डाइरेक्टलि बुंनाय जादों ये बेनारजों खोन्थाफैया आरो डाइरेक्टलि बुंनाय सत्त्वआवबो दिनै जों नुफैबाय एसेबां माने वेस्ट प्लास्टिक वेस्टफोरा जदे मदे माने वालफोराव जुमुदै गारनायखौ गुटखानि जुमुदै राजनिगान्धानि जुमुदै गयनि जुमुदै गारनायखौ जों नुनो मोनो आरो आं एपिल खालामो फोसाबना लाखिनांगोन बेखौनो बुंनो माने दायित्व गावबा गावसो बेसिक सेन्सआ थानांगोन आरो बेसिक सेन्सआ थानांगोन नों हटेलाव थांबाथ' जाहा था नोङो आखाइखौ सुवा आखाइखौथ' नोङो जिथु माबा दोनो वाश बेसिनावथ' नों आखाइखौ सुहैयो दा बेफोरबायदिनो स्टेडियामावबो जोंनि बुस्थु आरो जेसेबां जथेस्ट डास्टबिन गैयाबाबो दङ मोनसे मोननै दं इसे काभार खालामो सानसेनि काभार खालामखायो दा बेयावनो डास्टबिनाव गारबानो जायो दा
बेखौनो आङो एपिल खालामबाय आरो नोंथांमोननि चेनेलनि जुगेदि आरो